नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय जे दिनै जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जे भारतनि हादरगिरि हिसाबै जोंहा दिनैहाय द्रौपदी मुर्मु बिथांखौ जोङो मोननो हाबाय। जोङो खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामदों जे बिथाङा दिनैहाय 75 बोसोर भारतआ दिनै उदांस्रि जानायनिफ्राय बे समावहाय जोङो नुबोदोंमोन भारतनि हादरगिरि महरै जा डक्टर राजेन्द्र प्रसाद बिथांनिफ्राय जागायनानै जा नै दा सोलिफु जे जोंहा 15थि भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा फिसा मोनसे दलित हारिनिफ्राय फैदोंमोन। दिनैहाय जोङो नैबे 16थि जे भारतनि हादरगिरि बे हादरगिरिखौ जोङो दिनै मोनसे ट्राइबेल हारिनिफ्राय बा फिसा मोनसे हारिनिफ्राय दिनै भारतनि हादरगिरि जाफैनो हादों बा दिनै सायख'जादों खोब मोजांनि बाथ्रा। दिनै जोङो आसा खालामदों जोंनि NDAनि जे गासैबो दैदेनगिरिफोर बिथांमोननि नाजानायाव नैबे बिथांखौ सायख'नायाव निसय जाफुंसार जादों बेखौ जों मिजिं खालामदों। दा दिनैहाय जोङो आसा खालामबाय फैबाय थानाय समाव जोङो बिथाङा जे सासे गोग्गो सुबुंनि आरो बिथांनि गोग्गो मावनायनि गेजेरजों भारतआ जौगासार जागोन, जौगाखांनो हागोन बेखौ जों मिजिं खालामदों। जों आसा खालामदों जे जोंनि गोग्लैसोनाय हारिया बा ट्राइबेल हारिया बा ट्राइबेल नङै हारियाबो दा बिथांनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गोख्रों खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि देशआ मुलुग दरबाराव मिथिजागोन आरो मुलुगनि मोनफ्रोमबो हादोरजोंनो खौसे खामानि मावनायनि गेजेरजों जाहाथे देशखौ जोङो लुखांनो हागोन बेखिनिखौ जों मिजिं खालामनो हायो। जोबोद गोजोनथाव बाथ्रा जादों जे भारत बायदि हादराव दिनैसिम 75 बोसोरसिमाव जों नुबोबाय जे खुनु बे रोखोमनि राष्ट्रपति जायाखैमोन जेबायदि फिसा मोनसे हारिनिफ्राय। ओरैनो गोरोन्थि बुजिनो नाङा फिसा हारि होनोब्ला, खिन्थु नायोब्ला एसे गोग्लैसोनानै थानाय हारिफोरनि गेजेराव बेबो मोनसे हिसाबै आं बुंबाय। दा बेबायदि मोनसे हारिनिफ्राय जे हादोरनि बयनिख्रुइबो देरसिन जे मोनसे सिटिजेन फार्स्ट सिटिजेन जानायनि जे मोनसे खाबु होबाय बे जोंनि थाखाय जोंफोरबायदि फिसा फिसा हारिफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव होननानै साननांगोन आरो। दा बेखायनो जों जोबोद खुसि जादों दिनै जे मानगोनां द्रौपदी मुर्मुखौ जे जोंनि भारत हादरनि जे हादरगिरि जे बानायबाय बे जोबोद गोजोनथाव आरो बिनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों, रंजानायबो मोनदों, रंजादोंबो। जोङो जोंनि सान्थालि जोंनि बिदा फंबायफोरजों जों जयैनो रंजादों दिनै। मानोना जों नुबोदों जे गिदिर गिदिर हारिफ्रा एसे फिसा फिसा हारिफोरखौ जेब्लाबो नासयबोनायखौ जोङो नुबाय थादों आरो। नाथाय नैबे दिनैनि साना एसे गोदान मोनसे जारिमिन दिनै सोरजिजादों होननानै बुंनांगोन जे सान्थालि जनगोष्ठीनिफ्राय एसे गोग्लैसोनाय मोनसे हारिनिफ्राय जे भारतनि जे राष्ट्रपति जे खालामदों बे माने जोबोद गोजोनथाव आरो बिनि थाखाय जोङो जोंनि भारतनि जे गाहाय मन्थ्रि बा जायफोर डिसिसनखौ लानानै दिनै बिथांखौ सायख'दों बे जोबोद मोजां जादों आरो जायफ्रा माने बिथांखौ भट होनानै देरहाहोबाय बिथांमोनखौ जोबोद माने जोङो UPPL हान्जानिफ्राय जों रोजा रोजा साबायखर जासियो। नों जे माने जायखौ दिनै BJP हान्जानि दैदेनगिरिफ्रा जाय केपाबिलिटि बिथांनि जे रोंगौथि गुबुन गुबुन एरियायाव बे गासैखौबो नायनानै बिथांखौ दिनै हादरगिरि हिसाबै जुदि सायख'दोंब्ला निस्सय बिथांहा मोजां मोनसे केपाबिलिटि दङ आरो सिगाङाव बिथाङा माने बिथांजोआ गभर्नरनिबो खामानि मावबोदोंमोन, गभर्नर जानानैबो फैदोंमोन। दा बे हिसाबै एक्सपिरियेन्स जथेस्थ' दं आरो जोंहा फोथायनाय मोनसे दङ जे जोंफोरबायदि फिसा फिसा हारिहा बेवहाय लाब जागोन होननानै जों सानो। बिथां गावबो बे रोखोमनि मोनसे माबानिफ्राय फैनाय हिसाबै जोंनि आसामाव थानाय जेनाखि जनगोष्ठीफोर जनजातियानो जाथों बा गोग्लैसोनानै थानाय जेनाखि जाथिफोर जनगोष्ठीफोर जोंनि थाखाय बेफोरबायदि हारिफोरनि थाखाय लाब जागोन होननानै आं सानो।